বন্ধ খালাইনাই tinini phungo je जों मिया सारि गनो खबर मांखा मानै जे धर्मसात ब ट्रेन्सफारांखा अयनो स्कुलो धर्मसात जीवन सरदार एसबी स्कुलो टीचार इंचार्ज खालायो बिनि छात्र छात्री रक खूब एक्टिव होनै चङो दिनै धर्मसातनो बुनि बागै बंनायो जे धर्मसातनो स्कुलनो पुनराय आरो रनो तंनि अंथों इनके अन्य जेकुनु टीचारनो बाव सयो बयो लांमानो होनो किन्तु अबनो ओरनो तंथोखनै बाकयो जे जों फुंनो फायैनाय 7टा 7:30 8टा दिगि फायैनाय अनेके सयरमाखा अनेके सयरमालिया ऑफिस रूम फायहा जों ऑफिस रूम फायैनाय सयरना नायै इनके बाव ओ खबरनो खनागैनाय बाव जे जों धर्मसात ट्रेन्सफारांखा अब आनबो संखा आंबो साखा बावनो ठीक अब ट्रेन्सफारांखा जे बक अबनो जत क्लासरूम न बक लग रखा के तिनी स्टाफ रूम ऑफिस दंनाय अबनो बक लग रखा जे जों आन्दोलन जों खायनाय जों नाङो नै अबनो बक सुखना जों करला सिनि टाउननि बाहेर स्कुल बन्द खालाय जों जत स्टुडेन्ट मालायै जों सिनि स्कुल बन्द जत खालाया जों दजरा तानबा जों सिनि मास्टर इनचार्ज सिनि धर्मसात सिनि एरियानि बोसोन नायखुनाय सिनि जत स्कुल बो अन्य जागा ट्रेन्सफार खाय जों बारे दुखुना हा तानबा सिनि बनो तलांगियावै ट्रेन्सफार होया सिनि अमरपुर छाइनि सिनि सन्तो सातङ तानबा मास्टर बनो रे हनि बाय जों कबो Nini bumong? Ani mau hasulindo tipra. Bu class apa itu? Kelas 8 report ya.